रोदोम बेरे फुंजानि बहा थांनो ओंखारलायखो नोंलाय? आयै आं लोगोनाव दसे बेरायहैनानै फैनि। दे थाब थांनानै थाब फैफिनबानो जाबाय। दे जागोन आयै थाथ'। सरि सिस्टार दुखु मोनबाय नामा? It's okay, no problem. नोंहासो बहाबाफोर दुखु मोनबाय नामा? ओहो आं जेबो दुखु मोनाखै जेबो नङा दे थाथ'दो दे बाय बाय। ओइ र' Excuse me, रथना अ मामोन बुंदो ना। नोंनि सिनायथिया मा मुं नोंना? खिथानो हागोन ना प्लिज? अ मानो हाया जानो आंनि मुङा रोदोम आं खासियाबारिनि। ओइ रोदोम अन्नानै नोंनि मबाइल नाम्बारखौ होलांनो हागोन ना प्लिज? औ हागोन मानो हाया जानो दे लादो। अके 9957 9590। आयौ मासि मोजां सेंग्रा बेलाय जोनोमाव आं माब्लाबाबो बेबायदि सेंग्रा नुफेराखैमोन। खेबसे नुनायावनो आंनि गोसो गोरबोखौ आवलि होजोब्बाय। हाब मा एथ' हाखु दाखु सिख्ला बेलाय दसे लोगो मोननायावनो नाम्बार बिबावबाय। मानसियाथ' समायनायानो माबा मोनसे जागोन बे एसे उनाव। Thank you रोदोम for giving your mobile number. वेलकाम बाय बाय। Bye. औ हेलौ। हेल' रोदोम मा खालामदों? औ आं न'आवनो दं। सोर जाखोमोनथाय? सिनायनो हायासै आङो। दे आं सोर दे? नों खिथायाबालाय आंबो बोरैथो मिथिनांगौ जाखो? आरो खिथायाब्ला दाननोसै आङो नै। रना रोदोम मानो दाननांगौ आंसो। सोर आंसो बेलाय खिथायाबा दाननोसै आङो नै। मैया जों सौदावलायनाया? अ नोंसो। रोदोम आं नोंखौ गोसोखांनानै दिनै हरसे उन्दुनो हायाखै। नाथाय मानो? नोंनि रायज्लायनाय नोंनि महर गासिबो आंनि गोसोआव जाखांफैबाय थादों। ओइ आं नोंनाव फंसे बाथ्रासो सोंगौमोन नों गाज्रि मोनाब्ला? मानो गाज्रि मोननांगौ जाखो? गाज्रि मोना दे सोंसाय। रोदोम नोंहा सोरबा मोजां मोननाय दंखायो नामा? ओहो गैया। नाथाय मानो? मानो सोंखो नों बेखौ? होमबालाय आङो दिनै खिन्थाथ'ला। दिनै खिन्थानो हालायै मा बाथ्रा? दिनै बुंथ'ला दे नों आंखौ जेखि जाया गाबोन निल दैमा सेराव लोगो हमबानो जाबाय। आइया दानबायसो जेबो होनासै माथो। मानो लेंहरामोन जाखो बेलाय? सोरजों रायलायबाय थाखो? ओंखाम आरो गुसु जालायलांसै। रजासै हा आयै। सोरजोंथो रायलायबाय थायामोन? नङा आयै आं लोगोजोंसो रायलायदोंमोन। रोदोम मा खालामदोंब्रा? नै माथो खावब्ला आदा खावनायासोलाय? हा माथो बिमा फिसा मा रायलायबाय थायामोन नोंसोरलाय? माथो ओंख्रिमोन मादै? गैया आदै ओंख्रियानो आलु जहल फोरला बिजौ एवनायसो। ओइ मादै बेफोरनो थिग ना बेदर जायोबा देहाफ्रा गाज्रिसो जायो। नुवाखै बे माहाजोनफ्रा ना बेदर जायै जायै उदैफ्रानो थिंख्लिफोर बादि जाजोब्बाय। जोंना बे आलु जहल फोरला बिजौ एवनायफ्रानो थिग मादै।
दे जाबाय आदै नोंनाबो डाइलगफ्रानो बांद्रायथारो होद आयै आं ओंखामखौ जाथ'लागोनलै फोला जहल आलु एवनायजोंल' बोरै जाबाय बायनोब्रा ओइ खब्ला थौ जोंहा मोनसेखौ बेरायहैनि बेलायथो मादै बेबायदि मानसिया नोंसिनि न'खरावनो दं हा बहाथो बेरायहैनांगौ जाखो आं दहाय होनबाय ना मोनसे जायगायाव आरो बेखौ नोंनो खिथालायबावनांगौ ओंखाम जालांखाबानो जायोमोन दा उखैग्लिलायनाय थाहैनोसैलाय बियो हैद आयै दहाय फुङावसो जाखादोंना नांथ'ला आयै थौ हंला थौ ओइ हंला नों थाथ' दे दे ए साला माथो बिबारसो लोगो हमनो फैदों बियो दे थां हमै गोबाव जाबायमोन नामा मैना जिरायदो बावनो जागोन दे मैना आंखौ बेयाव लेंहरनायनि जाहोना मामोन बुंदो दे रोदोम आं नोंखौ बेयाव लेंहरनायनि जाहोनानो जाहैबाय आं नोंनि सिगाङाव फंसे बाथ्रासो बुंनो नागिरदोंमोन नों नाजावो नाजावा नों गनाया आं बेखौ जेबो मिथिया रोदोम आं नोंखौ जोबोद मोजां मोनो मैना नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आंनि फारसे उननि सिगां नाया हुसिया आं नोंनि फारसे जेबो मिथिनो लुबैया रोदोम आंनो खालि नांगौ नोंनि थार अननाय आइ लाभ इउ रोदोम आइ लाभ इउ स' माच मैना आंहा नोंनो होनो थाखाय जेबोआनो गैया माखौ नुनानै मोजां मोनखो नोङो आंनो थाखा फैसा सना रुफा न' बां जेबो नाङा रोदोम खालि नोंल' आंखौ थार गोसोजों अनबाय था मैना नाथाय नों लामा ससेयाव गारनानै थांनाय नङाथ' ओहो रोदोम आं नोंखौ जिउ जोबब्लाबो बावनो हानाय नङा आइ लाभ इउ फर एभार मैना आइ लाभ इउ टु हाब दाबो जाया नामा ब्राबसिन रायलायनायालाय बोरैथो एफा मोजां सिख्लाफोर लोगो मोनो दे आंहालाय माथो सासेबो मोना बिदिनो रानथाब खुथाब थाबाय थानांगौ ओइ दाबो जायाखै नामा रोदोम नों जोंनाव मालाबा आलासि जानो थां दे जागोन दे थौ थांनोसै होनबा थौ ओइ खौब्ला जाबाय थांनोसै थौ नै बिफा साहाया आइ आरो आफा जोंनाव आंनि लोगो आलासि फैगासिनो दङ दालाय सफैसिगौ बियो हा बहानिथो आलासि फैनो नागिरदों दे फैथों आइ दे फैथों आइ मानसिनि न'आव मानसि हाबाबालाय सोरथो फैनो हनै सफैबायबो आलासिया आफा फैदो ओरै जिरायफैदो फै आदै जिरायदो बेनो जोंनि आइ आफाया खुलुमबाय आदै आरो मादै हाब माथो गोगोमथारब्रा गोगोम मोनलांसिगोनलां देनां बेखौ लायोब्ला थां आइ आलासिनो साहा फुदुंनानै लाबोदो थां जागोन आयै आच्छा बाबुआ बबेनि जाखो मा मुं ओमफ्राय दा फरायगासिनो दं नामा आदै आङो खासियाबारिनि आंनि मुङा रोदोम आङो दा फरायगासिनो दङ मोजां दे आच्छा बाबु नोंस्रा न'खराव सोर दं जोंहा न'खराव रावबो गैया आदै आइ आरो आंल'
हा नोंस्रा नोमायालाय माथो मावो जेबो मावा आदै जोंहा न'खराव थाग थुग मैगं थाइगं फाननासो सोलियो आच्छा बाबु नोंहा आंनि फिसाजोजों मा सोमोन्दो दं सोमोन्दो माने आदै मैनिया नोंसिनि जेबो खिथायाखै नामा अह मैनिया आंनो जेबो खिथायाखै दानिया नोंनो खिथादो दे नोंहा आंनि फिसाजों मा सोमोन्दो दं जों सानैजों मोजां मोनलायो आदै मा बे बाथ्राया सैथोना नंखाय जुदि सैथोब्ला बे माब्लाबाबो जानो हाया आं आंनि फिसाजोखौ नोंसोर बादि गलामनो जेब्लाबो हरनो हानाय नङा ओंखारलां नोङो बेनिफ्राय दानो ओंखारलां मा सानबाय थाबावदों बावलाय ओंखारलां दानो Get out from here गोख्रैनो ओंखारलां शाला बबेनिफ्राय सैमा फाग्लाफोर फैलाबायो ओंखाम खालाय जानो फैदों बेयाव मानसिखौ खि बेबायदि सैमाथां अमाथां खावबाबायो नामा आयै आफा आलासिया बहा थांखो गैला थांबाय इमारजेन्सि खामानि दंथारोनो मा थांबाय आंनो खिथायालासे माबोरै हरखाब थांखो बियो दा नोंसोरसो माबाफोर बुंहरदों नामा थाङै बेफोरखौ सुलु लानांगौ नोंहा मा दखा दं हा आरो बे सेंग्राजों दिनैनिफ्राय लोगो हमनायखौ बन्द खालाम बेफोरबादि गोरिब गैजा रोङै मानसिफ्रा आंनि बिजामादै जानो समाया मोजां मानसिखौ लोगो मोना बिसोरो गाज्रि मानसिफ्रासो नोंसोरनाव जौ फैना हा आरो नोंबो खेलाखा नङाबा नोंनि खर' माथाखौ देख्रुबगोन आं रुवाजों रोदोम नों जोंनिफ्राय मानो आंनो खिथायालासे फैग्रोआ बास आरो आंनाव सोंफिननानै आंखौ लाजिदा फोनांसै नाथाय मानो रोदोम मानि थाखाय आं गलामनि फिसाया नोंसोरबायदि माहाजोननि फिसाखौ आं माबोरै मोननो दिनैनिफ्राय आंजों रायलायनाय आरो आंजों लोगो हमनायखौ गारदो आं नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन ना आं आंनि अननायनि अनगा आं नोंनो जेबो होनो हाया होननानै मैना जों सानैनि साननाया माब्लाबाबो जाफुङा बेनिखायनो नोङो आंखौ बख'दो मैनाया बेखौसो लोगो हमनो फैदों र' आदैनि खिथाहैगोन आं नों जेबो खोथाखौनो मानिया खालि गावनिखौल' अं र' बिसोरखौ सावना हैनां रोदोम नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आं नोंखौ बावगारनो होननानै मोजां मोनाखै आं नोंखौ थैब्लाबो बावनो हानाय नङा रोदोम आवगारनो हायाब्लाबो बावगारनांसिगोन दिनैनिफ्राय जों सानैजों लोगो हमलायनाया बेनो जोबथा बाय मैना रोदोम आदै मा जाखो आं नोंनो फंसे बाथ्राखौसो खिथानो फैदोंमोनलै मा बाथ्रा बेलाय खिन्थानोसै आदै आं नोंसाजो मैनाखौ बै नील दैमा सेरावसो नुबोदोंमोनलै नील दैमा सेराव हा मा खालामदों बेयावलाय बेलाय रोदोमजोंसो रायलायबाय थानाय नुबोदां थादोलै आदै दे मा मैनाया रोदोमजों रायलायगासिनो दं र' फैथारथोंल'सै बियो बहा थाङामोन नोंलाय आफा आं लोगोनावसो थांदोंमोन लोगोनाव थांदोंना नोङो बै गैजा रोङैनि फिसालाखौ लोगो हमहैदों हा नोंबो मोजाङै खेल ला
नों मोजाङै खेलायनि थाखायनो बियो लावमानलांबाय आरो खोनासं गाबोन अखा नायब्लानो आंनि बिजनेसमेन पार्टनारनि फिसालाया जोंनि न'आव नोंखौ नायनो फैगोन दिनैनिफ्राय न'निफ्राय ओंखारलांनो मोनला नों आयै आं रोदोमखौ बावनो हानाय नङा जाबाय सिरि थादाय आं रोदोमखौ जोबोद मोजां मोनो बिमा बिफानि खोथाखौबो खोनासंनांगौ जों बिमा बिफाया मोजां जाजानोसो लुबैयो आइ मा रोदोमखौ बिराद मोजां मोनो होनदों नामा र' ओइ राइदाव बहा दं नोंलाय बे रोदोम होननायखौ आखाइ आथिं बेगें फिसा बुख्रबजोबलाय शालाखौ नायथारनां हैद फोथैद्राय नङा आखाइ आथिंल' बुफायजोब शालाखौ आदा मारा खालाम जाबाय दे दानो लोगो हम शालाखौ बुफायजोब बुथारथाय नाङा खिन्थु ओइ सेंग्राफोर थाब फै जागोन बस सेंग्राफोर लावथि गंसे गंसे ला जागोन बस हाब हाब बावैनो ओइ सेंग्राफोर गोख्रै फै हामा दाबो सफैदिया बिसोरलाय र' फन हरनां जानो औ नोंथां बबेसिम मोनफैखो इयो लांग्रा मोनफैबाय सफैबाय दे नोंथां फैदो दे नोंथां दे नोंथां दे जिरायदो नोंथां जिरायदो लामाफ्राव जेबो उसुबिदा जाबाखिसै नोंथां जाबाखिसै नोंथां मोजाङैनो सफैबाय ओरैनोथ' मोजाङै दंखायो नङा होमबा नोंथां गोबावथारसोमोन नालाय लोगो मोनैयाबो बेनोथ' बे दाख्लै गुवाहाटियाव थानायनिफ्रायनो लोगो हमलायनाय जायाखैमोन आरोखि जावैसो जागोन नालाय सिथो सिनायलायलाङाखिसै आं फिसालाया नैबेनो मोजांथ' माने नोंथांनि फिसालाखौबोथ' आं नुफेराखैमोन नालाय आरो आंनि फिसाजोखौबो नोंथांमोनहा नुफेराखै नङा होमबा जानो हागौ नोंथांमोनहा नायनो लुगैनाया हांखुर जाबाय ओंखायनो लिंहरनि आं ओइ नानि मैना दै लाना फैसाय आइ फिसा हिन्जाव बेनो नोंथां नायल' जाल' सासेल' फिसाजों आंहा बरिं मोनबाय नामा जामायजो मोनाखै जामायजो मानो मोनलाबायनो नुवाखै नोंथां हिनजावफोरनि रावफ्रा हाबानो जायाखै मालाबानो जामायजों लेंग्रोलायबाय जेबो नङा मुथा मुथि दानिया बुंदो आंनि फिसाजोखौ माबायदि नुदों आंथ' नोंथांनि फिसालाखौ जोबोद फसायबाय आंबोथ' फसायथारबाय बुन्दु नोंथांनि फिसाजोखौ हाबानि डेटखौल' थाबनो खालामदो गावसिनालाय हाबानि डेट लाबावनोसैनो नङा दे जामायजो हौवाफोरखौलाय मा बुंबावनो जामायजो गावसोरनो देरसिन गोजाखा ओइ मैना आइ साहा लाबोनसाय दानिया नोंथांनि गथ'नाव सोंदो नोंथांनि गथ'आबा आंनि गथ'खौ फसायदोंना फसायाखै आं फसायनाय माने फिसालायाबो फसायखानायखा नोंथां जाथारलायबाय बेना दानो बुंदो नोंथां आंनि फिसालाखौ फसायनो फसाया नोंथांनि फिसाजोआ आंनाबो बेबायदिनो नोंथां नोंथांनि बादिनोथार आं फसायनाय माने आंनाबो फिसाजोआ फसायनाय बेबायदि आरो जेबो सिन्था खालामनाङा हाबाया नोंथांनि फिसालाजों जाखागोन जेबो बुंनो हाया गथ'फ्रा आंसो जाहोयो जोंसो लोंहोयो बिमा बिफानि खोथा बारबाथ' गावसोरनो गाज्रि जाहैगोन ना बेनो आरो जोंना ओंखायनो सिन्था खालामनाङा हाबाखौ गोख्रैनो होनांगौ हांहरदो जामायजो जों हौवाफोरखौ बारा मिथियाहाय औहाय जामायजो दे लोंदो हांहरदो नोंथां हौवाफोरखौ बारा मोनथियानोलै हनै जारलालै संसारा माथो बुंबावनो नोंथां मानि नोंथां ओमफ्राय जामायजो आरो बिमा आङो दहाय फुङावसो मदन गुप्त पुन्जिखौ नायखादों नैबे बैसागनि 14 थारिखआव
हाबानि लग्न दं आरोखि बारा गोबाव गैला नै सैथ्र मासा जोबनोसै नालाय बेयावनो जों हाखु दाखु खालामसै दा बिदिनो जों सानैजों गाबोन समफोर मोजाङै सावरायलायबावनोसै लोगो हमलायनानै नङा होमबा औ बिदिनो खालामसै जायो नोंथां बिदिबा होमबा थांलायनोसै दे बिदिब्ला दे डेटफ्रा फिक्स जालायजोबखाबाय नङा होमबा मिलायजोबखाबाय सिन्था खालामनांला आइ मैना फै दे सनमान लाहरदो दे आइ सनमान लाहरदो दे सनमान लाहर सनमान ला दे औ नोंहाव जागोन औ दे जागोन होमबा थाथ'दो बियाइसो जालायसिगोन गोदोबा नोंथां होलायोमोन बिजनेसाव दे औ दे हामबायसै दे